सासे लाइमोना मैखुन आबाद मावनानै जाफुंसार जादों। लाइमोन किंस्टन बसुमतारी मुंनि सासे सेंग्राया मैखुन आबाद मावनानै सानसेयावनो 2000 रां आरजिनो हादों। जोबोद खम खरस आरो जोबोद खम सम होनांनाय मैखुननि आबादखौ बिथां किंस्टन बसुमतारीया नखरनि हेफाजाबजों मोजाङैनो जाफुंसारदों होनना फोरमायदों। फोरमायनाय बायदिब्ला बिथां किंस्टन बसुमतारीया सिगांग्रो गामिनि सानैसो लोगोजों जयै मावजेनदोंमोन। नाथाय जयै मावनाया थुंगिनायनि उनाव गाव हारसिं न'आवनो मावदों होनना फोरमायदों। बिथाङा दासान्दि सानसेयाव मैखुन आबादजों खमैबो 2000 रां आरजिगासिनो दं। लोगोसे बिथां किंस्टन बसुमतारीया मैखुन आबादनि अनगा गासै 200थासो दाउ, माबा अमा फिसिगासिनो दं आरो बिथाङा मंगोलिया दालाइ एबसुनिनो गाहाय नेहाथारि बिबान लाना समाजनि हाबाबो मावगासिनो दं। बिथां किंस्टन बसुमतारीया सोरबाफोर मैखुन आबाद मावनो थाखाय माबाफोर सोंनो गोसो दंब्ला एबा मैखुन आबाद मावनो थाखाय माबाफोर रोंगौथि लानोब्ला 9954843347 नम्बराव फन खालामनो हागोन होनना फोरमायदों। बे समाव मैखुन आबादखौ माबोरै मावो बडलेण्ड बुब्लिनि खौरांगिरि सुनिल बसुमतारीनि एक्सक्लुसिभनि गेजेरजों बिथां किंस्टन बसुमतारीनिफ्राय मिथिना लानि फै। खुलुमबाय। बे समाव फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरनाय जाबाय। बिजनि महकुमानि सिंनिफ्राय आङो बडलेण्ड बुब्लिनि जानानै सुनिल बसुमतारी बे समाव दंफैयो जे बर'नि सासे जाखांफुनाय जे मैखुननि आबाद मावनाय बिथां जा किंस्टन बसुमतारी बिथांनाव बे समाव दिनैनि समाव जे बेखार लाइमोनफोरा ओरैनो थायालासिनो गोबां गावबागाव रोंगौथि गोनां गावबागाव आबाद बिथिङावबो मुखुब जानानै थानायखौ जों नुनो मोन्दों। दा नैबे समाव थिग बेबायदिनो नैबे चिरां बिजनीनि सिङाव थानाय मंगलियान बाजारनि खोलाजों खान्थालगुरि होननाय गामियाव जोङो किंस्टन बसुमतारी होननाय बिथांनि जों न'खराव दंफैयो। दा बिथांनि न'खराव जों नुफैदों नैबे जे मैखुननि आबाद बेखौ बिथाङा मावगासिनो दङ होननानै जों मिथिनो मोन्दों। दा नैबे समाव जोङो मिथिनानै लागोन जे बिथाङा जे मैखुननि आबादखौ बबे समनिफ्राय आरो माबोरै मावजेना बेखौ जों मिथिनानै लागोन। नैबे जे मैखुननि आबाद बेखौ नोंथाङा माबोरै मावजेनामोन गोसोखांनानै? बेखौ फार्स्ट टाइम आङो बानायनाया बोसोरब्रैसो जाबाय। बोसोरब्रै आङो माने एसे सोंस्लुनानै फार्स्ट जोङो गामिनि सानैसो सेंग्राफोर लोगो नांनानै फार्स्ट टाइम जों साथामजों बानायदोंमोन। ओमफ्राय बिनि उनाव आङो हारसिंनो न'आव गोसो जानानै माने न'खरनि ओरैनो फुल टाइमबो होनाङा हिसाबै एसे एसे टाइम दिहुननानै न'आवनो आं फार्स्ट टाइम बानायजेननाय जादों आरो। बेखौ बानायनायाव जे माबायदि खामानिखौ खस्थ'खौ नोंथाङा मोननो हादोंमोन? खस्थ'आथ' बेबायदि खस्थ'द्राय गैया अबस्से माने बे पार्ट टाइम होननानै बुंजायो आरोखि। माने फुं समाव एसे खामानि थाबाय ओमफ्राय आङोथ' सानावथ' टाइम मोनखाया हिसाबै मोनाबिलियाव बिदिनो 2 घन्टासो टाइम होनांगौ जायो आरो। दा नैखौ बानायनायाव मा मानि गोनांथि? बेयावथ' जेबो गोनांथि गैया एक्सुवेलि मेनलि बेयाव मोनसे जोलै बेयो बेगर बे मासरुम सिड बेयो बेगर आरो बेयो मथा मथि बेगर नांगोन ओमफ्राय जिगाब ओमफ्राय बेनिफ्रायथ' प्लास्टिक बे जिगाबखौ सोनो थाखाय जोंनो प्लास्टिक नांगोन आरो बेखिनि आरो आलायनो थाखाय दिरुं बेखिनियाल' नांगौ आरो। माबायदि सिस्टेमजों बानायजेननाय जायो? बेखौ बेसिकेलि बुंनो थाङोब्ला बेगराथ' होखानांगोन। बिनि उनाव माने जिथु जिगाब जोङो माइ जिगाबखौ होयो। माइ जिगाबाव माखासे बिजानुफोर थैनायनि थाखाय ओरैनो रुनांगौ जिगाबखौ रुनांगौबा जोङो माने बुरजा बानायो हिसाबै जिगाबखौ रुवा आरो माने रुयोबा बांसिन खस्थ' जायो। आरो बेनिखायनो आङो बेखौ माने सुनैयाव सोमो आरोखि। सुनैयाव एसे जायगा बानायनानै सोमनो थाखाय माने बेखौ सोमनाय जायो आरो सुनैयाव। सोमनानै बेखौ बेसे घन्टासो सोमनाय जागोन? हरसे बा हरनै बेबायदि दोनो आरो सोमनानै जाहाथे जिगाबनि बिजानुफ्रा जाहाथे थैयो बेनि थाखाय आरो। सोमनायनि उनाव बोखांनानै? सोमनायनि उनाव बोखांनानै आङो बेखौ मथा मथि दै थायो नालाय सोमनायनि दैखौ गसर होनो थाखाय बेखौ मथा मथि फुङाव बोखांनानै दोनो आङो। ओमफ्राय मोनायावसो बानायखानाय जायो नालाय बेखौ मोनाबिलियाव बानायनाय जाहैयो आरो फुङाव बोखांनानै दोननानै। मोनाबिलियाव माबायदि बानायगोन सिस्टेमखौ? मोनाबिलियावथ' आङो ओरैनो 2 घन्टासो टाइम होयो आङो। जेनेबा सानसेयाव आङो 15-20थानि गेजेराव बानायो बा 25थाबो जायो एखमबा। माने बानायनाया जाहैबाय बेखौ प्लास्टिक बे प्लास्टिकआव बेखौ नारसोनांगौ आरोखि स्टेप बाय स्टेप बेगरखौ होदो ओमफ्राय नारसोनाया खिन्थु मोजां जानांगोन आरो गोरा जाहोनांगोन जिगाबखौ नारसोनानै बेखौ। बे नारसोनाया मोजां जायाब्ला मा लस जागोन नामा? लसआथ' जानाया जाया माने प्रडाक्टआ एसे खम जानो नागिरो आरो बुस्थुआ। बिनिफ्राय नैबेनि जे फाननाय बियो माबायदि जागोन? फाननायखौथ' आङो दस्रा मार्केटाव बेबायदि टाइमबो गैया हिसाबै आङो लांनायबो जाया बा हैनायबो जाया। आं जाखिनि हायो जोंनि लकेल मार्केट मंगलियान बाजार बेयावनो आं एखमबा सोरबाफोर अर्डार थाबाय हाबानि अर्डार बा सोरबा मानिबा अर्डार बेखिनि आङो हरो आरो माने। ओमफ्राय जाखिनि
ओंखारो दैलिथ' ओंखारखायो बेखौ आङो मंगलयान बाजारावनो माखासे सोरबा कास्टमारफोर दङ जाग्रा सोरबा मिरामिस माने दैलि जाग्राबो दङ बेफोरखौ आङो माने डाइरेक्ट बिसोरनो डिलिभारि खालामनाय जायो आरो नैबे जे दिहुननाय बियो खेबबेसे स्टेपाव दा ओंखारनाय जायो नैबे बियो मथा मथि मोजां प्रडाक्ट बा खनब्रैया मोजां ओंखारो आरो ओरैनो ओमफ्राय बिदिनो 5, 6 बेफोराव फिसा फिसा ओंखारहैयो आरो मथा मथि 6 बारसोआ खाजायो आरोखि थफ्लासेयाव खनसे स्टेपाव बेसेबांसो केजिया ओंखारनाय जागोन दा मोजां प्रडाक्ट जाथारोबा मिनिमाम 1/2 बेबायदि 1.5 केजि बा 2 केजि बेबायदि ओंखारो आरोखि ओरैनोथ' केजियाव बेसे केजियाव आङो बिराद 200नि फानो आरो पार केजि 200 टटेल लाजोबनानै मोनसे थफ्लायाव बेसेबांसो मिनिमाम बिदिनो 5 केजिया फैगोन आरो 5 केजियावथ' 1000 बेबायदिया फैनाय जागोन दा नोंथांनाव मोनबेसेसो बेबायदि थफ्ला बानायनाय दं आंनाव दायो मथा मथि दा ओंखारनाया ओरैनो 265, 70 बेबायदि दङ आरो दा माखासे आं गोदान बानायगासिनो दासान्दि बेसेबांसो डिलिभारि होनो हायो नोंथाङा दायो पार डे बिदिनो 10 केजि 15 केजि बेबायदि आरो सानफ्रामबो खामायनाय सानफ्रामबो ओरैनो सानफ्रामबोथ' इसेबां खस्थ' गैया बानायखांनानै दा ओरैनो नोङो दै होनांगौ दै होनानै बिदिनो खानांगौ हैनांगौ बेबायदिल' आरोखि जेबो खस्थ'थ' गैला नोंथां मावनानै माबायदि एक्सपिरियेन्सखौ मोननो हादों दा एक्सपिरियेन्सखौथ' बुंनांगोन मानो होनबा मावनो हायोबाथ' गोबां खिन्थु बुस्थुआ इनकामबो दङ बा मार्केटनि थाखाय मेनलि मोनसे बिजनेस मावनो थाङोब्ला मार्केटआ मेन जायो मार्केट हिसाबै जोङो माने आङो बानायबाथ' बुहुद बानायनो हायोमोन नाथाय आङो मार्केटखौबो नायबाय आरो समखौबो होनो हाया नांगौ बायदि सम होनो हाया बिनि थाखायनो दा बेखिनिखौ बानायनानै दं आरो दा माखासे आङो दाखालि 30 केजि बेगर गोदान लाबोबावबाय दा बेखौबो बानायगासिनो आरो माखासे आरो सोरबाफोर बिदिनो खाथि खालानि साफा सानै बिदिनो माने बानायनायनो होननानै आंनिफ्रायनो बेगरखौ मोनफा मोननै बेबायदि लांनानै बानायहैनाय जायो आरो सोङो बिथांमोनहा बोरै बोरै बानायो होननानै आङो फोरोंहरो आरो बेखिनि नोंथाङा दा एसे मावनानै एक्सपिरियेन्सखौ मोनबाय दा बेखार लाइमोनफोरखौबो मावजानो लुबैनाय लाइमोनफोरखौ माबाफोर बेबायदिनो मावजानो लुबैनाय बिदि बेखार लाइमोनफोरखौ बुंनो थाङोब्ला जाहाथे ओरैनो थास्लायस्लाय जाहाथे जोङो दा बयबो बुंनो थाङोब्ला रांनि खिथु खिथु खारफानांगौ जानानै फैयो दा बेनिखायनो जाहाथे सोरबाफोर ओरैनो थायोब्ला मावनो हायो आरो सोरबाफोर सोलोंनो गोसोबा आं फोरोंनोबो हागोन बेबायदि आरो ओरैनो बुंनो थाङोब्ला बांद्राय खस्थ'बो गैया ओरैनो फुल टाइमबो होनो गोनां गैया जास्ट नोङो सानसेयाव हमनानै लादो 2 घन्टा बा 3 घन्टा बेबायदि नोङो सम होनांगौ जायो आरो दा बेखायनो ओरैनो थास्लायस्लाय जुदि सोरबाफोर बेखार लाइमोनफ्रा मावनो गोसोबा कन्टेक्ट खालामनानै बा अफार फननि गेजेरजोंबाबो सोंहरनानैबाबो बानायनो हागोन आरो ओरैनो थास्लायस्लाय जुदि सोरबाफोर बेखार लाइमोनफ्रा मावनो गोसोबा कन्टेक्ट खालामनानै बा अफार फननि गेजेरजोंबाबो सोंहरनानैबाबो बानायनो हागोन आरो नोंथाङा नैबेखौ मावबाय जे बेनि अनगा माबाफोर मावबावो नामा आङो गुबुन हाबाथ' आङो जेबो मावा ओरैनो टेम्परारि हिसाबै मोनसे मंगलयान गोजौ फरायसालि मंगलयान हाइ स्कुलाव आङो दा मावथ'नानै दङ आरो ओरैनो जेनेबा प्रफेसनेलाव नङा कमार्सियेलाव नङा माखासे आङो दाउफोरबो दङ आंनाव दाउ मथा मथि दा गासै टटेलि 150-200थासो दाउ दङ आरो माखासे बिदिनो गिदिर फिसा लानानै खासिनिफ्राय लानानै माखासे 200थासो दाउआ दङ आरो दा आंनाव गासै बेनि अनगा अमाफोरा बिदिनो न'आव फिसिनाय हिसाबै फिसियो मथा मथि माबासो दं खोमा आरो अमाया बेखिनि टटेल नोंनि इनकामा दा गासै खरसा जानानै बेसेबांसो बायदि नों दा हायो जेनेबा नैबेखिनि सम होनानै मैखुन आबादाव मैखुन अमा दाउ जेसेबां बेखौथ' बुंनो थाङोब्ला टटेल आं बेबायदि बांद्राय हिसाब खालामनाय जाया खिन्थु मैखुन हिसाबै नोङो दायो फैयो आरो जेनेबा नोङो सानसेयाव हमनानै लादो मिनिमाम 10 केजि आरो 10 केजियाव नोङो 200 खरैबाबो नोङो 2000आ फैयो आरो 2000 राङा फैयो मैखुनाव सानसेयाव खिन्थु बियो गरम सिजोननिया आलादा जायो नैबेयो थान्दा सिजोननि आरोखि बियो माने गरम सिजोननिया बानायनो थांब्ला एसे खस्थ'सिन दङ आरो दायो थान्दा सिजोनाव बियो बांद्राय खस्थ' गैया दा बेखुनाव बिदिनो पार डे 1500-2000आ हाबो आरोखि गरम सिजोननिखौ बानायखांबाय नामा नोंथां गरम सिजोननिखौ आङो बानायाखै फोरोंहरदोंमोन आंनो खिन्थु आङो टाइमबो होनो हाया हिसाबै बेबायदि बानायनाय जायाखै आरो खिन्थु नैबे फैबाय थानाय समाव आङो बानायनोबो ट्राइ खालामगोन जुदि समा खाबु होयोबा बानायनायबो जानो हागौ आरो नैबे समाव जे नोंथाङा दाउनिबो खोथा बुंबाय जे दाउनिबो फार्म बानायनो नोंथाङा दाउनिया आङो बेबायदि फार्मद्राय आङो बानायाखै
ओरैनो आङो गय बारि दङ बारि गयाव आङो नेट खोंनानै माने एथ' बुरजा दाउ नालाय एसे न'फ्रावबो डिस्टार्ब खालामो हिसाबै आङो माने नेट खोंनानैनो आं गय बारियावनो दोननाय जादों आरो बिदिनो एखमबा समाव बेलासि समाव बिदिनो एसे हगारबाय बेबायदि आरो बिनि अनगा मा अमाफोर खालामनाय फार्म खालामनायनि थांखि अमाया ओरैनो फैबाय थानाय समाव जुदि समा खाबु होयोबा बानायनो हागौ आरो बे समाव गोजोननाय थाबाय जे बिथाङा जे नैबे मैखुन आबाद बिनि सोमोन्दै गोबां बाथ्राखौ जोंनो फोरमायबाय लोगोसे बिथाङा मैखुनल' नङा जे बिथाङा प्रफेसनेल नङाब्लाबो जे दाउनि खोथा बिथाङा ओंखारदों दा दाउआवबो बिथाङा फिदों लोगोसेयैनो अमा दङ होननानै बुंदों अमाबो फिदों लोगोसेनो बिथाङा आरो मंगलयान गोजौ फरायसालि माखासे प्रफेसनेल पार्मानेन्ट नङाबाबो जे टेम्परारि जब बिथाङा मावनानै दङ दा सासे मानसिया मोनथाम मोनब्रै हाबा मावनो हानाय बिथाङा जोंनि समाव फोरमायदों नाथाय जोंनि समाव गोबां बेखार लाइमोनफोर गोग्लैसोनानै दङ दा बिथांमोनखौबो जे बिथाङा मावजानो लुबैयो नै बाथ्राखौ बुंदों आरो सोरबाफोर जे बेखार लाइमोनफोरा माने नैबेबायदि जे मैखुननि फार्म बे दाउनि फार्म बेफोरबायदि आबादखौ मावनो थाखाय गोसो जानानै जुदि लामा गोथेनानै दङब्ला बा सोरबा फोरोंग्रा गैयालासिनो खोन्थाग्रा गैयालासिनो दिनैसिम मावालासिनो दङब्ला बिथांमोनखौबो जे सुलाद लानो थाखाय बिथाङा खावलायदों आरो लोगोसे बिथाङा फोरोंहरनोबो थाग थियारि जादों बे समाव बिजनि महकुमा सिंनिफ्राय आं सुनिल बसुमतारी बड'लेण्ड बुब्लिनि जानानै गोजोनदों। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं। आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गाइनोल'जि, डेन्टेल, इउर'ल'जि, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सन'ग्राफि, अटि, आइसिइउ, एनआइसिइउ एबा पिआइसिइउ आरो आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822688026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।